अयथासार मेंबाय जायफ्रा दिनैहाय फरेस्ट 1 फरेस्ट गार्ड ना बेफोरबायदियावहाय साख्रियाव खारबाय बा फरेस्टनि जब एप्लाइ खालामनानै दिनै खारदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जायफ्रा खारनो हाबायानोसै आरो जायफ्रा खारनो हायाखै बिथांमोना माब्लाबाबो गोसो बायनो नाङा गोसोआ अन्थाइ बायदि गोरा जानांगौ अब्लासो नोंनि माखासे खामानि बा जिखुनु साननाय हनाय बा नोंनि थांखि जाफुंहैगोन नों जुदि दिनै खारनायाव आं जेनबाय होननानै जेननानै थायोब्ला बे अराय समबो जेनलांबाय थागोन दा आं बेखौल' बुंगोन जायफोरा दिनै बाहागो लानाय खारनायाव आरो खारनानै दिनै मोनहैयासै बिसोरो जेब्लायबो एप्लाइ खालाम आं बेखौल' बुंगोन खारन जोंनि बर' लाइमोनफ्राना सिलाइ दांनो थाखाय बिराद हांखुर जायो बिराद गोसो जायो आरो सिआरपि पुलिस आर्मि सिआरपि एकदम जेब्लानोखि फैया मानो अब्लानो खारनाया स्टार्ट खालामनांगौ सानदों आं बे एबारावहाय फरेस्टआवहाय दानि लाइमोनफोरजों एसे बाहागो लाफानो माबायदि हायो नायनि बैसोआ 44 दिनैहाय 44 अनगयिं सोलिगासिनो दङ थेवबो लाइमोनफोरजों खारफानो जुजिनो नाजादों आंबो हाबायसै हायाबा गैयासै थ' जोंथ' आरो बैसो खावसे थांखाबायानो जोबखाबायानो थेवबो मोनसे गोसो जादों आंबो इन्टारेस्ट जादों आरोखि दा बेखौनो आं बुंगोन जोंनि बर' लाइमोनफ्राना गोबाङानो जब एप्लाइ खालामनो थाखाय मोना जाहैया थ' नाजानाया जेब्लायबो थानांगौ दिनै बिजनिफोर बायदियाव सिआरपियावनो होन आर्मियावनो होन पुलिसावनो होन गोबां खस्थ' खालामनानै दिनैनि दिनाव नामखरा होनांगोन बिजनि ओनसोलाखौ बिजनियाव जायगा जायगा न'खरसेयाव सानै साथाम सोरबा सिआरपि सोरबा आर्मि सोरबा बिदिनो बायदि रोखोमनि साख्रि मोननाय दं बहाबा गामियावनो पुलिसनिफ्राय लानानै साख्रि मोनजोबनाय बेफोरबायदि जों खोनायो आरो बेफोरबायदि थानांगौबो नांगौबो दाथ' जोंनि बिटिसिआव बा बर'नि गेजेरनिफ्राय बेफोरबायदि हाग्रायाव थांनांगौ मानांगौनि बेखौ दा गोसोखांथारसै बे मोनसे जिनिसखौ जेब्लायबो गोसोखांनो नाङा माब्लाबाबो गोसोखांनो नाङा जेखियानो जाया मानो आं खिन्थु हाथियार दांनायावबा मा इन्टारेस्ट दङ दाबो ओरैबायदि गोसो आं सिलाइ होनबानो माने ओरैबायदि ओंखाम जानायखौ दोनथ'गोन आं सिलाइनि गोदान हाथियार दाथ' बहुद ओंखारदोंना बेयाव माने बिराद इन्टारेस्ट नायो आं फेसबुकफ्राव इउटुबफ्रावहाय सार्च खालामनानै नायो माबायदि हाथियारा माबायदि माया माबायदि बेयाव बिराद इन्टारेस्ट दं आरोखि आं थेवबो नाजादों लोगो मोनगोन जुदि देहाया थिग थायोब्ला लोगो मोनगोन बावहाय क'क्राझाराव आंबो होनो नाजागोन दानि लाइमोनफोरजों खारफानो जायफोर खारनो हाया बिथांमोना गोसो बायनो नाङा आं बेखौल' बुंगोन एप्लाइ खालामबाय था आरो नाजानायखौ माब्लाबाबो खमथि खालामनो नाङा नाजानायखौ नों नाजानाया जुदि थायोब्ला सानसे नङा सानसे जाफुंहैगोन आंनियाबो मोनसे टारगेटमोन थांखि दङमोन जेब्लानो आं क्लास 5 फरायदों क्लास 5आव हाबजेननायनिफ्रायनो ओरैबायदि मोनसे टारगेट दङमोन आङो दिनै मोनसे क्लियार बाथ्राखौ बुंनि आं हाथियारखौ आं माब्ला दांनो मोनगोन ना बे मोनसे सिन्थाया आंहा दङ स्कुल क्लास 5आव हाबनाय लगे लगेनो जेब्ला दुर्गा फुजा जायो अब्लानो सिलाइ फिसा फिसा फानोना बेफोरखौबो हरले आङो न'निफ्राय माबा मोनसे खायदा खुदा खालामनानै आङो बिबथैनो बिमा बिफाखौ आं बायनो होखाथारदोंमोन आं उन्दैफ्रा गेलेनाय बे मोनसे बिराद इन्टारेस्ट दंमोन आं खिन्थु आंनाव बे जिनिसा साक्सेस जाहैदों आफादाव बोरैबा फरायै बिदिनो आफादाव लांफुनाय टाइमखौ ग्रोब मोनबाय
आफादावबो थांबाय, हाथियारखौबो दांनो मोनहैबाय, गोबां हाथियार सालायनो मोनदों आरो गोबां हाथियारखौबो मोनदों आनखि ओरैहाय चाइनानिफ्राय फैनाय टुइन्स मर्टार बेखौ पर्यन्त आरो एन्टि-एयारक्राफ्ट बेफोरखौबो जों दांनो मोनदों। जिहेतु गारिफ्राव लायोना सिलायगुदिया गिदिरखा माने गोलाव माने बेखौ आरोखि बे जिनिसा आफादाव दंमोन। एन्टि-एयारक्राफ्टआ बांलादेशआव रिकभार जादों। बे आरो बाथ्रा बेफोरखौ सिन्थाय जों दांनो मोनदों बा AK-56 बेखौ जों सालायनोबो मोनदों, बिराद गावनो मोनदों। बयनिख्रुइ हाथियारनि गेजेराव साबसिन होननानै बुङोबा राफ इउज AK-47 मा होनना बुङो AK-56 मुथते एके सिरिसआनो राफ इउज, राफ एन्ड टाफ सलिड। स्पिडनि गेजेराव 16 हाया, M16 जों स्पिडा बारा, नाथाय बियो गोबां ब्लक जायो। बे आरोखि आंना साक्सेस जाहैदों। बे आरोखि आफादाव थांनानै सिलायखौ माबोरै दांनो मोनगोन, थांखिया बेमोन, अनलि बेल'मोन आरोखि मोनसेल', खिन्थु मोनहैदों। रायजोनि अनसायनायाव दिनैसिमबो थांनानै थाबोदों, बेल'नो। गोलाव बाथ्रा बुंबाय, जायफोर नैबे मोनसे बाथ्रा बुंगोन, जायफोर फरेस्ट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामना खारनानै मोनासै, बै बेक्तिफ्रा गोसो बायनो नाङा, गोसो गोरा जानांगौ। आं दा मोनासै, सेकेन्ड टाइम आं एप्लाइ खालामगोन, खारगोन, आरो सेकेन्ड टाइमावबो जाया, थार्ड टाइमावबो आरो गुबुनाव एप्लाइ खालामगोन। एप्लाइ खालामनायखौ खमथि खालामनो नाङा। जेब्लानो CRP पुलिस माबा माबि फैदों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब फैदों, एप्लाइ खालामनायखौ खमथि खालामनो नाङा। आं मोनालै, खारनो हायालै, बे सोदोबा माब्लाबाबो जानो नाङा। नाजानायनि सायाव आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन। माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंबा क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।